मुसि मिजिं बसुमतारी आरो आंनि मुङा फरायना लाइमोन नार्जारी। मोजाङैनो दंना लोगोफोर? नोंसोर माबोरै दं? जों दासान्दि मोजाङैनो मोजां दंथ'यो। फै होमब्ला जों दिनै खौरां हांखो सोलोंनि। दे मिजिं, नों फरायग्रोलाय। दे होमब्लालाय आंनो फरायग्रोनोसै। क ख ग घ ङ गिबि स गदाय स ज झ निय गोलाव ट गोलाव थ गोलाव ड गोलाव ढ गोलाव न गुसुं ट गुसुं थ गुसुं ड गुसुं ढ गुसुं न प फ ब भ म य र ल उ गोरा स गेजेर स गुरै स ह खिय गोरा र गुरै र सुंथाब ट अं अ अखाफोर। लाइमोन, दानिया नों फरायदोलाय। क ख ग घ ङ गिबि स गदाय स ज झ निय गोलाव ट गोलाव थ गोलाव ड गोलाव ढ गोलाव न गुसुं ट गुसुं थ गुसुं ड गुसुं ढ गुसुं न प फ ब भ म य र ल व गोरा स गेजेर स गुरै स ह खिय गोरा र गुरै र सुंथाब ट अं अ अखाफोर। जों सानैयाबो फरायखांबाय। दानिया लोगोफोर, नोंसोरनि फाला। दे लोगोफोर, नोंसोरबो जों बायदि बर्डआव नायनानै फरायनायसाय। हाबाय माथो नोंसोरबो। खौरां हांखोखौ होनबा नोंसोरबो मोजाङैनो रोंबाय। बेबायदिनो जोंजों सोलोंबाय थानो थाखाय जोंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेलनि आइकनखौबो थुनानै हो। होमब्ला लोगोफोर, नोंसोरखौ उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोनखौ आसा खालामनानै दिनैनि सोलोंनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय लोगोफोर।